मा बुंनो सानो सारा मा दुखु बे समा फैदों? दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों कि जोंनि जायनाखि बर' बिजोंनि फरायसा, नङा होमबा? दा जे समावहायनाखि जोंहा बिजोंनि अनेक जेंना जेंसि, अनेक डिबेट माबा माबि सोलियो, बे समावबो जोंनि बर' बिजोंनिफ्राय जोंनि बर' फरायसाफोरा जे एसेबां मोजां मोजां मार्कस लानानै उथ्रिनो हादों, बेखौ नुनानै आं जोबोद गोजोन फैदों। आरो बेजों लोगोसे जों बुंनो हायोखि जोंनि बर' बिजोंहा दाबो थारमाने मा फिउचार, ओरैबायदि फिउचार दङ, एसेल' जोंहा फोसाबनांगौ कि जायखौ जोङो गुन गोनां होननानै बुङो, गुन गोनां सोलोंथाइ, नङा होमबा? जाय गुन गोनां सोलोंथाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोबाव समनिफ्रायनो बिनि सायाव खामानि मावबोगासिनो दं। बे खामानिया सोलिबाय थायोब्लानो सानसे समावहाय जोंनि जानाखि थांखिखि गुन गोनां सोलोंथाइ खालामनाय बा सोलोंथाइखौ गुन गोनां खालामनाय, बे थांखिया जाफुंहैगोन होननानै जों आसा खालामनो हायो। जाय दिनैनि नै बिदिहाय मोजां एचिभमेन्ट, मोजां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनो हाबाय, बिथां लाइमोनफोरखौ फिउचाराव माबायदि जाजानो लुबैयो? बाथ्राया जाहैबाय मा, सोलोंथाइया नैबे दिनैहाय जाय मार्कसखौ लानानै बिथांमोना उथ्रिसारदों, बे जाहैबाय मस्टलि जों बेखौ फरमेल इडुकेसन होनबाय, नङा होमबा? बे जोंहा सार्टिफिकेट नांगौ। जोंनि नैबे जायनाखि ग्लबेलाइज जायनाखि दुनिया, बे दुनियायाव थांनानै थाखाय जोंहा मोनसे सार्टिफिकेट नांगौ। नाथाय साक्सेस होननाय बुस्थुआ ओरैबायदि खालि नैबे फरमेल इडुकेसनजोंल' जायो होननानै जों बेखौ बुंनो हाया। गोबां एगजामपोल दं, एगजामपोलफोरखौ जों होनो हायो। बेजों लोगोसे सबसे देरसिन बुस्थुआनो जाहैबाय मा, जोंना डिसिसन मेकिं होननानै बुङो। दा सासे फरायसाया फरायबाय, बियो गोबां मार्कस लानानै थांबाय, नाथाय मोनसे समाव ओरैबायदि सम सफैयो जे समावनाखि मोनसे डिसिसन लानांगौ। बे डिसिसन लानायाव बे डिसिसन थिग डिसिसनखौ लानो हायोब्लासो बे जिनिसा फैयो। बा ओरैबायदि मोनसे मुगा जेरावनाखि जोङो दा आइकिउ होननानै बुङो, नङा होमबा? आइकिउजों लोगोसे जों इम'सनेल कुइसन जायखौ होनना बुङो, बे इकिउ लेभेलखौबो जुदि जों दानिफ्रायनो जुदि बोखोलाङोब्ला बे जिनिसा अट'मेटिकेलि जाहैयो। खार'ना जाहैबाय नोङो जिखुनु मोनसे इन्टारभिउ फेस खालामनो थाङोब्ला बिनि नलेजखौथ' नोङो मोनखाबाय लिरनायावनो, नाथाय बै जेला इन्टारभिउ फेस खालामनो थाङो बेहाय मा जिनिसखौ नायगोन? बिनि इकिउ लेभेलखौ नायो, बिनि डिसिसन मेकिंआ माबायदि जागोन। नैबे डिसिसन मेकिं इम'सनेल कुइसन जायखौ होनना बुङो जों, बे जिनिसखौ जोङो दानिफ्रायनो बारायहोनो नाजानांगौ। आं नुदों कि बे जिनिसखौ जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोराव एसे नुयो, स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि फरायसाफोरनि गेजेराव नुनो मोनो कि माखासे जायफोरनाखि स्किल दङ, बे स्किलफ्रा हमनानै ला नोंहा गोबां मोजां मार्कस दं, नाथाय कमिउनिकेसन स्किल्सफ्रा मोजां नङा, जायनि थाखाय नोङो थाबथाबोनांगौ जायो। गुबुन हारिफोरखौ जों नुयो मा, बिसोरो मा जोंनिफ्राय मार्कसआ खम जानो हागौ, नाथाय कमिउनिकेसना ओरैबायदि मोजां, बेजोंनो बिसोरो देरहासार जालाङो। दाबो आं माखासे फरायसाफोरखौ नुदों कि बिथांमोना मोजां मार्कस लानानै उथ्रिदों, नाथाय मोनसे स्किलखौ कि आइ कन्टेक्ट होनना बुङो जायखौ, मोनसे एगजाम्पोल आरो ना, नों बेबो मोनसे स्किल। नोङो गुबुन मानसिजों जेब्ला नों रायलायो अब्ला मोनसे आइ कन्टेक्ट थानांगौ, बे आइ कन्टेक्टखौ आं एसे खम नुदों। दा बेफोर मोनफा मोनफा फिसा फिसा स्किल, बे गासिबो स्किला जेब्ला जोंना ज' जाहैयो अब्लानो साक्सेसा फैयो। खालि फरायनानै जों मार्कस लानाय बेजोंल' नङा, माखासे जायनाखि स्किल बेफोरखौबो जों स्कुलफोरनिफ्राय जों हरफानो नाजानांगौ। बेखिनिखौ खालामोब्लानो गुबुनफोरजों फेर फाथिनाय जोंनि थाखाय जेबो नङा। आं जेसेबां नुदों गुबुनफोरा जोंनिफ्राय खमसिन मार्कस मोनो, नाथाय बिसोरो गोजौआव दावखोलाङो। बेफोर जाहैबाय बिसोरना बे माखासे स्किलफ्रा बिराद गोरा माबा गोख्रों। बे स्किलफोरखौ जों बेनिफ्रायनो स्कुलफोरनिफ्रायनो जुदि खालामनानै हरनो हायोब्ला डेफिनेटलि साक्सेसा जाहैगोन। आरो जोङो मोनसे बुस्थु नुनो मोनो जे माखासे फरायसा गथ'फोरा जे गोबां पार्सेन्टेज लायो, जेनेबा एसएसएलसिफ्राव एसएसफ्राव, बिथांमोना गावनि लकेल जायगाखौ बा इनस्टिटिउटखौ गारनानै गुबुन मोनसे जायगायावहाय थांनानै सोलोंथाइ लाहैनो थाङो, खिन्थु माखासे गथ'फ्रा फेलार जानानै फैयो। दा बैसोर फरायसाफोरखौ सारा मा कारेज हरनो हायो? दा बाथ्राया जाहैबाय बैयाव थांनानै जानाखि एनभाइरनमेन्ट बेजों कप आप जाहैनाय, नङा होमबा? हमना ला बेहाय मोनसे एनभाइरनमेन्टआव थाबाय, गुबुन मोनसे एनभाइरनमेन्टआव थाहैबाय, थाहैनानै माबोरै कप आप जागोन, बे कप आप जाहैनाया जोबोद बेबो मोनसे स्किलनि दरखार। बेफोर स्किलखौ न'खरफोरनिफ्रायनो हरनाय गोबां दङ। बिमा बिफाफ्राबो आजिखालि मा जाहैबाय गथ'फ्रा खम, गोदोनि बायदि नङाला, सासे सानै थायो। बे थांखि आरो नोजोरा मा? दिनैहाय जे जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि दख'रानि सिङाव थानाय जे HSLC आनजादाव जाय बिथांमोना फार्स्ट डिभिसन जाबाय, बेनि गेजेरावनो जोङो बासिनानै लादों टप 10। दा बे टप 10 जाय फरायसा बिथांमोना आवगायनो हाबाय, बिथांमोनखौ जोङो दख'रा आफाद हिसाबै जोङो मान बावो। आरो बे मान बावनाया जे जोंनि दख'रा आफादनि। गिबिसिन आफादगिरि बिथां रुंसारि रत्नेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव जोङो होनाय जायो। दा बेयाव जोङो जे जाय बिथां गेदेमा रुंसारि रत्नेश्वर ब्रह्म बिथाङा बे जोंनि इयुन जोलै बा बर' जाथि दानायाव बिथाङा गोबां बिहोमा होलांदोंमोन। बिथाङा ओनसोल जौगानाय फरायसाफोरखौ लानानै सुबुरुन होनाय बिथाङा बै समनिफ्रायनो सासे गागि दैदेनगिरि होननानै जों बुंनानै लानो हायो। जों दिनैहाय मोनदों जे जोंनि देग्लायनि जे 2025नि मायथाइनि जे मेट्रिक पास जानाय बेयाव टप 10 हिसाबै जोङो मोननो हादों 11 जन बा 11 जन। दा बाव 11 जन जोङो मोनबाय, जोङो खुब गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों जे जोंनि बर' मिडियामाव फरायनानै जे फंबाय बिनानावमोना जुदि मोजां मार्कस लानानै गावनि जिउनि राहा जे दागोन बेनि फारसे बिथांमोना आवगायदों, जों बेखौ बिराद बाख्नायगोन। दिनै जोङो बाख्नायदों जोंनि ओनसोलाव बेबायदिनो बोसोराव बिदिनो 10 जन 12 जन 15 जन 20 जन बेबायदि ओंखारलांबाय थायोब्ला निस्सय जोंनि ओनसोलावबो जौगागोन आरो बिथांमोना जोंनि ओनसोलनि बा जोंनि एरियानि बिथांमोना साफा साफा अलंबार जाथों, आं बेखौ बिथांमोननिसिम बेस्ट विसेस बा कनग्रेट्स हरो आं। दा बिथांमोनखौ जोङो सानदों जे बिथांमोना पास आउट जानानै थांबाय, दिनैहाय बिथांमोना न'नि बिमा बिफाजों सोरबाया दङ, सोरबाया एसे गोजान जायगायाव फरायनो थांबाय। आं खावलायगोन बिथांमोना जे गावनि केरियार दानायाव गावनि जिउनि राहा लामा नागिरनायाव बिथांमोना गावनि जे जिउआव जाहाथे आस'खान्दा दाखालायथों, आं बेखिनिखौ खावलायदों। बिथांमोना बै समाजाव थानानैबाबो जे मोनसे समाजजों गोरोबनानै थानानै गावनि केरियार दानायाव जाहाथे आवगायलांथों, आं बेखिनिखौ बिथांमोनखौ खावलायदों। नोंथांमोननि हाबाफारियाव सोर सोर आलासिफ्रा? जे जोंनि जे जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे खुंनाय जे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो मोननो हादों डक्टर सुदेब चन्द्र बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे प्रफेसार हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि, जोङो बिथांखौ मोननो हादों। आरो बेखेव बिबुंथि हिसाबै जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनिनो लकेलनि बिथाङा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बोसोनगिरि आदा राजु कुमार मुसाहारि, जों बिथांखौ मोननो हादों। लोगोसे डक्टर रेडियान नार्जारि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो बे हाबाफारियाव दङ। गासै जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुयेल्स बिथांमोनाबो बेयाव मदद होदों जे जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय फरायसाफोरखौ फोसाबनायनि थाखाय जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुयेल्सफ्रा फ्राय गोसो होदों, आं बेखौ मोनदाङो।